गोथार मंगलबार सानाव मिरु बाथौ थानसालियाव खोला कामरुप आरो घग्राजुलि बियाब सनितपुरनिफ्रायबो सा 190 सिबियारिफोरा बाहागो लादों। मिरु थानसालि बाथौफुरियाव बाथौ सिबियारिफ्रा मोनफ्रोमबो मंगलबाराव आरज गाबो। बेनिनो दिनैनि आरज गाबनाय हानजा थामहिनबा सिबियारिफोरा खोला कामरुप आरो घग्राजुलि बियाब सनितपुरनि माखासे सिबियारिफोरा बाहागो लानानै आरज खालामो। हाबाफारियाव बोसोनगिरि आलासि महरै बाहागो लायो महेश्वर बसुमतारी। बाहागो लाफानो हाबावो मिरु बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, आखान्थि आफादगिरि मोनारोम बर' आरो माखासे दैदेनगिरि दौरि दौसिनि गेजेरजों आरज गाबनायखौ मावफुङो।